हाय लोगोफोर नोंथांमोननि सेराव आं आदा गरम बर' आङो दा जोंना भिडिअ एडिटिं खालामबाय दंमोन नालाय दाखालिनिफ्रायनो ओमफ्राय भिडिअ एडिटिं खालामनाया दा आंना कमप्लिट जोबफ्रामबाय जोबनाया कमप्लिट जाथाराखै जानायालाय एडिटिंआ जोब्बाय ओमफ्राय आङो दा कालार एडजास्ट खालामदों आरो माने कालारखौ माबा खालामो बेनिफ्राय नोंथांमोना कालारखौ माबोरै एडजास्ट खालामो नायनो हागोन आङो दा एसेबां माने कालार डाइरेक्ट एडजास्ट खालामाखै आङो बेयावनो जितु फरमेट दंखायो बेखौनो माने डाइरेक्टहै एडजास्ट खालामना दोनदों उनावहाय माबायदि नुयो बेखौ नायनोसै जों दा फैबाय लेपटप स्क्रिनाव नैबेखौ खालामनि एबारो बेयाव थुबाय ओमफ्राय नै कालार कारेक्सन बेयाव थुनो हायो नङाब्लाबो नैबेयावबो जायो बेयावबो होनाय दङ ओमफ्राय आं बेनिफ्राय बांसिन मोजांसिन मोनो थारमाने बेयाव डाइरेक्ट बेयाव नैबेखौ थुबाय मोननै सुइच थायो नालाय मोननै सुइचनि बेखौ थुबाय ओमफ्राय नैबेयाव डाइरेक्ट ओंखारखाबाय बेनिखायनो आङो बेयाव खाथियाव मोननायखाय बेखौ मोजां मोनो बाहायनो बेनि उनाव नैबेफोरबायदि इन्टारफेस गेवगोन इन्टारफेसनि उनाव नैबेयाव नोंथांमोना सिलेक्ट खालामनो हागोन माखौ नै कुल फिल्म माने वार्म एकदम बांसिन बेफोरखौ कुलाथ' कुल जाहैबाय माने एकदम थान्दा माने मा होनो इखो रमान्टिक सिनफोराव माबाफोराव बाहायनाय जायो बेखौ बांसिन जुदि सिना नर्मेलबा ओमफ्राय ओम बेयाव माने माखासे मा होनो इखो सिरियास समाव बाहायनाय जायो जेनेबा एक्सन बा बायदिसिना रागा जोंनाय नांज्लायनाय बेफोरबायदि सिनफोराव बाहायो नोंथांमोना हिन्दी फिल्मफोरनि खायसे माबाखौ नायोब्ला खायसे कन्डिसनखौ लानानै ओम आरो कुल बेफोरबायदि माबाखौ कालारखौ बाहायनायखौ नुगोन आरो बेफोरबायदि गोबां दङ बेनिफ्राय आं दा बाहायबाय थादों माने फुल फिल्मावनो बाहायगोन जोंनि जितु सर्ट मुभि बेयाव आं बाहायबाय थानाय नैखौ बाहायदों आं माने ग्रेभिटि ओमफ्राय नैबेयाव अके खालामबाय नैयाव रिसेट अलनिबो माबा दङ अपसन दङ खिन्थु अके मारना होबाय बेनि उनाव नैबेयाव बिदि सिन फैगोन आरोना अब्लाना नोंनिया बे माबाया कमप्लिट जाबाय आरो दाना फैलायदो नैबेखौ खालामलायनि बेयाव राइट क्लिक खालामना होलायबाय नैबेयाव बेनि उनाव कालार कारेक्सन बेयाव थांबाय आजा कम्पिउटारा स्ल'थारलै हें जालायलाङो नै फैबाय बेनिफ्राय गाहायाव बोख्लायबाय आंनिया बेनो नैबेयो डाइरेक्ट सोलिखाबाय बेनि उनाव अके मारना होबाय बेयाव एसे नेनांगौ माने नैबे दासो फैबाय एरखम बेयाव फैलायबाय कारेक्सनाव थांलायबाय बेनिफ्राय नैबेयाव माखासे होनाय दङ खिन्थु नोंथांमोना जुदि बेखौ बानाया बेनिफ्राय डाइरेक्ट सिलेक्ट खालामाब्ला नैबेयाव प्रेजेन्ट होना दोननाय दोङो ओमफ्राय एडजास्ट होनाय दोङो एडजास्टआव थुनानै बेयाव जा दांनो ब्राइटनेस दांनो ना माने 3D बुल्ट कालार हाइलाइट लाइट जोंहानि आबौ फैदोंमोन आबौ फैनानै दोनथ'नांबाय जायखिजाया नैबेफोराव थ्रेशोल्ड भेलु बेफोरबायदि माबा माबि दङ नैबेफोराव बारायनाय खमायनाय बिदि नोंसोरो जा बायदि नांगौ माने बेयावबो एडजास्ट खालामनो हायो आरोना बेनिफ्राय बेखौ आं बेयाव दाङा माने नैबेफोरावबो दोङो वाइट बेलेन्स बेयावबो वार्म कुल माने नोंथांमोना माबायदि लाखियो ओरैहाय जेरै गोसो ओरैनो खालामनो हायो रायजो राजा नोंथांमोन खंख्लाफोर ना मा होनो
बेनिफ्राय बिदिनो गोबां दं। बांसिन माबाया जाहैबाय नैबेयाव HSL बेयाव जेनेबा दा कालारखौ माखौ दांनो नोङो कालार हिसाबै दांनो हायो आरो मोनसे नैबे गोजायाव थुबोला माने गोरजानिखौ कालारखौ दांनाय जागोन। गोरजा कालारा सोलायजोब्बाय नै माने माबायदि लाखिनो गोसोसो ओरैहाय बिदिनो दा बेयाव माखौ दांजाबावो बेनिथ' कालार गैलायानो। बेफोरबायदि दांजायो आरो ना जेनेबा नेचारेलफोरबा गोथांफोरखौ दांनांबाय नैबेफोरखौ ओरैहाय माखौ दाङो माने आंनो बेखौ नाङा बेनिखायनो आङो रिसेट अल खालामना दोनबाय। बाखि लाइट्सफोर दङ लाइटआवबो हाइलाइट एकदम पहर नुसिनगोन बे ओरै खोमसि नुगोन। ओमफ्राय शेड' दङ शेड' माने बे खोमसिनियानो बेयाव ओरै खालामजायो। बेनिफ्राय वाइटआवबो नैबेनो बे मोनथामनि माबाया एखेयानो रखम मोनथाम माने बे लाइट्सनिया एखे सिस्टेमानो। रिसेट अल ओमफ्राय कालार दं कालारावबो बिदिनो एक्सप'जार थाबाय ओमफ्राय ब्राइटनेस ओमफ्राय कन्ट्रास्ट माने कन्ट्रास्टआ बिराद माबा आरो पिक्सारखौ एकदम मोजां फकास खालामना होयो आरो कन्ट्रास्टआ जिखिनि जोंनि मेन साबजेक्ट बेखौ माने कन्ट्रास्टआव माबा खालामो फकास खालामो। ओमफ्राय बिदिनो कालारफोर थाबाय बायदिसिना गोजाफोर थाबाय सलुसन थाबाय बिदि नोंथांमोननो जाबादि नांगौ बानायना लाबानो जाबाय। आं बेफोरखौ दाङा दा। बेनिफ्राय आंना थांलायनोसै नैबेयाव आंनि खामानियाव ना मा बुङो रायजोफोर आंनिया नैबेमोन। अके बेयाव फैलायबाय बेयाव थुलायबाय। जाय बिथांमोना माने एडिटिं खालामो बा एडिटिं खालामनो गोसो दङ एडिटिं खालामनो लुबैयो बिथांमोना बे भिडिअखौ नायनानै सोलोंना लानो हागोन। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदों बेनिखायनो लाइक साबस्क्राइब आरो शेयार खालामना हो रायजोफोर। थेंक इउ।